गिबि गिबियावनो नै मादैया नोंसोरखौ अननाय सिबिनाय जासिहरलायबाय दे सनाफोरखौ जोंबो नै मादैया ओंखारलायबाय दिनैबो सानडेखाय प्रग्राम दंलाय मोनसे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोरखौबो बयबो मोजाङै दं होननानै सनाफोर दे मादैयाबो दिनैनि दिनाव एसे मोजाङैनो दङ सनाफोर नै दिनै मादैया सानडे नालाय फ्रि जेरैबो टेनसन गैया थांनांगौबो गैया प्रग्रामावसो थांगोन दिनै नै आंनि बै दाखालि न' हाबनायनि देखायदोंना रायजोफोर न' हाबनाय आंनि आब' होनदोंना बे आंनि आब'नि बिजावजालि गेजेरनिनो फिसाजो दे सनाफोर बिनि हाबा दङ बे हाबाया जादों नोंसोरनो आं दा फोरमायसिगोन सोरजों जुलि जादों दे सनाफोर आं बेखौ दा फोरमायथ'ला दा नोंसोर नायलांबाय थाबा बुजिसिगोन सोरबायदि मानसिजों हाबा जादों सनाफोर थ' बिदिब्ला मादैजों नोंसोर दिनैनि दिनाव लोगोसे थाफादोलाय दे सनाफोर आं खिन्थिलांसै आंनि ओंखारनाय मानायखौ नोंसोरनो देखायखाबाय दे सनाफोर दाना नै मादैया फिरफिलिजों गाखोनोसै सनाफोर गाखोनो हाबावला नै एथ' उग्र राखिस रे फिरफिलिটা एफाले 12 कर जावा रास्ता दी है थांबाय थानोसै फिरफिलिजों बिसोर थांग्रोजोब्बाय आंहा न'निफ्रायसो थांसै सफैजोब्बायनो रायजोफ्रा फैबाय आं रायजोफोरनै हाबाथिलि फैयै फैनानै आंहा फिरफिलिजोंसो सफैजोब्बाय हाबाया नै मोनफैबाय साजायनाया नैबे आंनि आब'नै आंखौ दरखंआव नेनानै थाफैदों भिडिअ'आ एसे गोलावैनो जासिगोन दे रायजोफोर अननानै भिडिअ'खौ धर्ज हमनानै नायलांदो थिलिया हिनजाव गोदान लागोआ बेहायनो जागोन खोमा ना रायजोफोर नै हाबाया दासो आं फोरमायलांसै दे सोरजों जागोन जोंनिया जाबाय बर' हौवा गोदाना जाबाय राजबंशी दे रायजोफोर ब्लग बानाबो सबै देखिब हा बियार ब्लग बानाबो मा जागोनलाय गावथ' खाथियावनो दे उत्तर सरायखेलायावनो जोंनि खाथियावनो दे रायजोफोर सरायखला एटु कि भगबानेर ना कत দিব बियाथ' कत দিব नैबे मनसा देबिनि बिस्रा नै बिसिना बिदि साजायो नायनोसै माबायदि जायो बिसिनि हाबाया रायजोफोर दिनैनि जुलिया जाहैबाय निर्मल दास आरो हायेन बसुमतारीनि हा बिफाया जाबाय बेंगलि बिमाया जाबाय राजबंशी जोंना जाबाय हिनजाव गोदाना जाबाय बर' जायगा लांसै हाबानि भिडिअ'आ रायजोफोर जोंनिया नै हिनजाव गोदान लागोजोबनो ना हिनजाव गोदान लागोखौ आइ फ्रियाबो ना ओइ आबौ आइ आबौ सना हिनजाव गोदान लागोफ्रा नै मालाय आराम देलायथारदोंना साहा होआथ' आङो नोंसोरखौ दासो फैदों जावैसोआ आंना बिजामादै नैबे आब'नि औ जागोन दे गाबोन नायनांसिगोन नोंसोरो दे बे हिनजाव गोदान लागोजोब दे आलदा जुदासो जाहैबाय नैबे हिनजाव गोदान लागो नैबे आंनि फंबायफोर फंबाय ससे जामादै ससे नैबे बिसिनि लागोनि संनायखौ नायनोसै दे माबायदि सङो रायजोफोर हारसाफोरनि संनाया किरे हा ओइ बोरमा सिथारदों नै बिसिना रायजोफोर एखाने बानायसै ना जुदा बेलेग ना एसे कयना खुवाबो ना खुवाबो रे নহয় কইনা পাটি খুৱাব না নাই খুৱাব না বানাই আছে না এটাই বানাবো বানাই আছে ও পালি মাছ না দেখাইजोबबाय रायजोफोर बिसिनि माबाफोरखौ बिसिनि हारिना माबायदि ना बेलेग कासर मानो ना एरकम नियमनि फिथा ना এই যে गावत ना भारा बानावाता कुकिं बानावता गावत मान बनायसै ना आपनालोगे भारा गामिना सङा फैनो रायजोफोर बिसोरो भारा लानायसो ना मास बानायसै मास बाजि এটা কি ডাল আর এইটা কি কফি বানাই না এখনো এটা কি ফাটা দেখে দিতো কি মাংস এটা বানাও নাই না এখনো বানাই নাই কইনা কারণে বানাই নাই ও ধীরে হবো তাহলে না এও খাওয়াই নাই বিস্রা গাছছে
Nani fैबाय नै बिसिना दै लायै लायै रुजुन दासो हाबायानो जेबो रेडियानो जायाखै रायजोफोरनो गासिबो लागाय लथायजोब दे जुलि जानायानो बे रायजोफोर हौवा गोदाननि बिफाया बेंगलि जाहैबाय कचबिहारनि ना हौवा गोदाननि बिफाया कचबिहार बक्सिगारनि ओमफ्राय बिमाया जाबाय राजबंसि सरायकला क'क्राझारनि 7 बेटेलियन खाथिनि जोंहाथ' जाबाय बर' दा जोंनि बिजाबैया गासिबो लागाय लथायजोब रायजोफोर जुलियानो दिनै ना नायलांबाय थागोन बुहुत इन्टारेस्टेड जागोन हौवा गोदानखौ थुखैयो नै रायजोफोर बिसिना खार नियम नयसोरे बेंगलि नियम ना राजबंसि नियम बियाथ' बेंगलि नियम बेंगलि नियमजों खालामगोन दिनै बिसिना दराखौ थुखैनोसै दुधराना हौवा गोदानखौ थुखैबाय नै আপনার নিমর আছে না এটা একখানা দুটা থাকে गासिबो बिफानि जायगानियानो फैजोबदों रायजोफोर कचबिहारनियानो बेंगलि नियमजोंसो बानायगोन नालाय सब बाबार आलहिना ini nium warna aduh konyol duba lagi konyol duba nium oibai nium oh nai nium konyol to ekhane ase oita to bhai nai amne kunya sitai dimuri hobi noko daso godan ludeng raijopor nei ang hinjaw godanko naine simaw hamnasai raijopor जोंना नानिया देलाय होनसै दाना हाबानि जगार जानोसै ना बिसिनिया गावसिनि नियमजों बानायबाय नालाय बिमाया गाइखेर दौलायलायो बायदिसिना गय फाथै दौलायलायो रायजोफोर नायलांबाय थादो जायफोर बेंगलिनि हाबानि नियम-निथिखौ नुवाखै गाइखेर दौदों बिमा फिसा जोंनियाबो हिनजाव गोदाननि बिब'खौ गाइखेर दौहोबाय रायजोफोर बिब' बिनानाव मोखां नुनानै गाबनो ओंखारलायबाय दे सनाफोर माथो खालामबावनो हिनजावनि फिसाया बिदिनोसै सोरनि कपाला बबे समाव मा सोरजों जागोन रावबो होननो हाया दे रायजोफोर गावनि कपालखौ लानानै रावबो गोग्गा खालामनो हाया सनाफोर तामुलखानि अलबदे पानखानि खासे खाते जाबा एसेल' बास कमप्लिट जाबाय हल खाम थु হই গল আপনি অকলে নিজে পাবো এই বিছনা জিরাইनो बिदि खामफ्लायाव खुलुमस्रांबाय बिगुमै सादैखांसै এই दे नै बिजामादै खादैखांबाय बिनांखौ बुरिया Kok na? Haru kedor sana nih. Haru kedor, apa pun kedor sana nih malah juga dikencan mereka kok nanya. Kok di sini aku? Cuma kena lagi. Ini kok lagi ini kan nyala kok. Julia jangan banyak di sini, video saya. Jadi bagi nih video. Nah, kalau cinta kan yang saya di sini Julia.
बिमायासो गारजेन जाबाय बिफा गैया नालाय रायजोफोर बिमानि बिदादै रायजोफोर हौवा गोदानखौ फैबाय बिमाया नायलांबाय थांदो रायजोफोर मा मा देखायो आंबोथ' नियमखौ मिथिजोबा आंनावसो फोरमायबाय थानोसै आङो मा मा नियम खालामलाङो बिसिनि नियमा आखाइ हमबाय नै हौवा गोदानजों हिनजाव गोदानजों Curi nama maksudnya apa? Dia itu curi yang jangan. Ibu bangsa aku sayang gue baik. Bismaya mau keluar baik itu ke, apa yang kau nayau? Kenapa aja kabar nara itu ke, hijau Bodo gua ya ras fungsi, Bismaya ras fungsi gua kedanan, supaya Bengali, jangan tuh gua jangan hijau kedanan. Bismaya deh, apa yang aku baca? Kau ni benang koko. Dannya nih hijau kedanan tuh pakai, udah pusing baik, gua kedanan secara usai baik. Mama nih umai langkah tadi ulang baik hasilkan jumlah tuh mencana lah, malah ini bukan hari ini, apa ini nyum nicip koko. Ôi, pakai je người này rồi. Này lang baik ada rai rồi, maman lang baik ayo. Andi kai lang baik hansoi. Jangan bergerak, ini kan dua wajib kita baik senang, mama sama nak ada. Hei, lu sama sekupang pak. Ini kita mana ya? Ini, gua ketemu sih. Aku tak samanya punya. Satu lagi tinggal kongerai cepet. Sengaja sama di sana aku kan maju, aku di kamu naik. Hei, bisna, mokhang mokhang naik mana? Aku akan bibat sarut baik baik. Ibu punya sari bisa deh. Mulai tang baik. Sabar deh raja pur. Ang konsam sekolah deh kai baik. Mulai kang baik raja pur. Dania, pati pun nama ini. Bisa baik. Tak salah nama betul baik. Betul punya sekolah baik. Ada yang lalu selain ini. Anda dapat sampai raja pur. Anda di mana? Malah aku baik seleksi nama. Malah sebenarnya banyak selalu ini aku tuh mencari. Sabar nih, malah aku selai solo. Jangan nukerin main alay juga, yang tadi sebelum main, mencilaku juga tanya aku ber. Naik kapan makai itu nak pulang main juga, tak sih nih. Jangan kami nak ada sih kan? Hah? Cuma nunggu, bisa cuma kayak. Jirai main makan kalau kesini kau susun silangnya main baik baik itu. Kau sini Bengali ni memang makan lama.
जि खाबाय नै बिसिना एटा कि बायदे एटा बाय जानो बिसिना बिसोर खायनो ना फिर सुलि खाथा खाथि या खाग्रा बिसोर खाबाय दे रायजोफोर माबा नै खालायबाय रायजोफोर खालायबाय माथो बिदि मोनला जों दे खोन्थानो रोंनांगौ गथ'बा थाइजौ दालायाबो नै बिसिना जौआबो बिदि साइडआवसो होयो बिसिना बायद' एटा कि बुस्थु रे जेवारि एटा कि करबो हा जेवारिना जेवारि फलंनाय मा खालामो गावसोरसो मिथिगोन दे जों मिथिला नै दाना आन्थिखौ ग्रोमबाय बिसिना आन्थिखौ ग्रोमो एकटाना दुइटा दिसे आन्थि एकटाय आन्थि मोनसे होबाय बिसिनाव खायनोसै खानोसै आन्थिनो मोनसेल' खालाम आन्थि थाखायो खायसे गयनाथा हिनजाव गोदाना आन्थिखौ दोनथ'बायनो बिसिना हौवा गोदाना नागिरबाय मोनबाय नै दाना रायजोफोर सावरि सावरि खेबसेनो आङो गयबार ओंखामनो मोनबावबाय नै खनसेबाव खनथाम होदे रायजोफोर 3 टाइम्स खननै मोनबाय खनसेखौ आं मिथिबाय थाला बुरजा होलायबाय नै मानोबा बिसिना मैगं गुन्द्रा itu kisi patah atau gundra jenis isi patah apa isna bit madi mana lagi mama yung naik mama yung naik itu naik isna akan bisa nak akan bisa nak akan bisa akan bisa खालायबाय बियो दाहाय नै माबा खालामबावनोसैलाय बिसिना मा खालामो नायलांदो रायजोफोर खारबाय सिंगिखौ बांदों रायजोफोर नायलांबाय थादों मा खालामो आंथ' नुफेराखैना दिनैसो नुजेननाय रायजोफोर जोबसिगोन ना मासिगोन मिथिथ'आ र' जोबसिगोन ना मागोन बायदां हाबायानो एबार फोथा लागायबाय नैबे जयग'निफ्राय लांनानै बिमानैनि हिनजाव गोदाननि बिमानैनि बिहामजो दे रायजोफोर आशीर्बाद होजेनबाय जों नियम निथिखौ रोङा नालाय एसेबाबो फोरोंबाय आशीर्बाद होबाय दे फैनाय हिसाबै बयबो हौवा गोदान हिनजाव गोदानखौ औ जोंनि नियम बायदियै एसे फिदिंलांनोसै होननानै फिदिंबाय नैबेथ' जाबाय आंनि आब' हिनजाव गोदाननि बिमायं हौवानि बिसि बे आंनि आब'आ बिमायं जायो फिदिंबाय नियम निथि हिनजाव गोदाननि बिमाया बिफाया गेजेरमोन दे बे आंना आब'आ देरसिन नैबे उन्दै बिदि दुइसिनि हिनजाव बिमा दे बियो
नैबे बाहागिनि बिबाजै जायो दे रायजोफोर बिबारजों माइरंजों जौला जाबाय बैखौलाय दुब्रि हाग्राफोर बेखौ गरायला आब'नि फिसाजो जाहैबाय आंनि बियादै दे आंनि आब'नि फिसाजो हिनजाव गोदाननि बिब' जायो बेटि फिदिंला लिलिया फिदिंला बेखौ फिदिंदो आस्रिबार होबाय बयबो दाङै सानैखौबो दां बियो बिजामादै जायो बै बिबाजैनि बिहामजोनि बिदा बिमानैनि हिनजाव गोदाननि बिमानै बिफानि बिब'नि बिहामजोनि बिदा नैबे बिगुमै गिदिर रायजोफोर आस्रिबारखौ आंबो होदोंमोन रायजोफोर सेबखांनाय जायासै आंखौ हाबा जोबखांबाय रायजोफोर नै जानाय लोंनायनि लाहार फाहारसै हिनजाव गोदान लागो जों गासिबो बर'फ्रा मा गायद' दङ हौवा गोदानाव गोगोमै जाना थांसै रायजोफोर ओरै हौवाफोर रायजोबाय नै ओरै नाहरलाय रायजोफोर जाग्राफ्रा नै दा खावसे फैबावबाय जिरायदो बैथिं दाना मादैयाबो जानोसै दे नै फिसौला बिजादै ज'नो नै ओंखाम जानो नागिरबाय जोंबो रायजो राजाफ्राबो जाजोब्बाय नै बयबो जमा जमा नायदो आबौ नै आबौ जानोसै लोंनोसै बिदाय होलांसै हिनजाव गोदानखौ नायदो आबौ जानोसै दे सनाफोर रायजोफोर नै ना होफैग्रोबाय आंथ' बोरमाखौ जाया बोरमा बेदरबो दङ बिमा बे जों जानायखौ नायफैदों दे रायजोफोर आंबो बिदाय लानो नागिरबाय रायजोफोर हिनजाव गोदानखौ हिनजाव गोदाननि बिब'फोर रायजोफोर बिसोरो दुखु नांबाय बयबो बिदाय लानोसै गैया नोंसोर दं बिदाय लानानै बयबो लामासिम ओंखारबोबाय रायजोफोर गावबागाव न'आव बयबो फैनोसै आब' गाखोथाय किपिलाव नांबाय गाखोबाय नै जोंहा बिजामादैजों जोंना रायजोफोर बिखुनजोफ्राना थांनोसै हिनजाव गोदानखौ बिदाय होबोखांबाय जोंहा थांनोसै हौवा गोदानखौ बाय हिनजावनाव सफैलायबाय नै जोंहा आब'आ बेनो जोंना हिनजाव गोदाननि बिमाया मालाय बिहासो मालाय बिजामादै माबा मोनबाय बेंगलि ससे राजबंशी ससे मालाय आब'आ
ओइ मालाय रान्धनिफ्रा गोथाव गोथाव संग्राफ्रा नै मालाय दखानदार खाथार बिसोर कुकिं मेन खाथार मास्टार शेफ बरिया नै मालाय संग्राफ्रा गोथाव संदे बाहाय मा एवगोन अमा बेदर अमा बेदर नै जोंना बर'निया अमा बेदर जाफैलायबाय रायजो औ दहाय बिसिनाथ' बोरमा बेदरमोन नालाय जोंना अमा बर'ना टेस्टि टेस्टि अमायानो गोथाव ना अमायानो गोथाव एवखावदोलाय जोंना बर'नि खायद' भिडिअ'आबो एसेनोसै दे सनाफोर बाहायनो फोजोबनाय जाबाय दे आङो बाय बाय सनाफोर जोबजासिमल' नायलांदो